खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि सानफानि उनाव साफा जे बिटिआर सरकारा लाइमोनफोरखौ नोजोर बोनानै बे समाव थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारिया सोलिबाय दं। बिटिआरनि बेकार लाइमोनफोरनि थाखाय जोबोद बिटिआर सरकारा गोख्रों नोजोर होनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। बावैसो सान सिगाङाव नोंथांमोना नुनो मोन्दों जे बिटिआर सोलोंथाइ बिफाननिफ्राय गासै 13,000निबो गोजौआव गुन गोनां फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैगौ जुलाइ दाननि गेजेरावनो 1,000 आरोबाव एलपिएमइनि थाखाय एलपिएमइनि फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ रानबावगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरोबाव बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननिफ्रायबो बे समाव सरासनस्रा नङै सा 211 हाग्रा बिफानाव खामानि मावग्रा बिथांमोननो केजुएल गनायथि बिलाइ राननानै होगोन बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर सरकारनि गाहाय बिथां प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों सानफानि उनाव साफा बिटिआर सरकारनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव लाइमोनफोरनो थिसनथाइ होनाय हाबाफारिया सोलिबाय दं। आरोबाव बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननिफ्राय गासै सरासनस्रा नङै सा 211 खामानि मावग्राफोरनो बे समाव केजुएलनि गनायथि बिलाइ राननो थाखाय सिगांदों बिटिआर सरकारा। गाबोन बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव 3 रिंगायाव बे समाव राननानै होगोन बे थिसनथाइ बिलाइखौ। आरो बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव गाबोनो मसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव सा 211 लाइमोनफोरखौ बिटिआरनि लाइमोनफोरनो बे समाव केजुएलनि थाखाय गनायथि बिलाइ रानगोनखौ मिथिहोदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा।